जों साफ्रोम बर'आनो बेखौ बजबनानै लानो हायाखै आरो गनायनोबो गोब्राब। जोङो दाबो मिजिंथिनो हायो, जुदि खौसेथिनि गेजेरजों जुदि जोङो जुजियोबा जोंनि बुंनो थाङोब्ला बर' हारिनि सासे गेदेमा सासे दैदेनगिरि, बुंनो थाङोबा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजोंनो समरा समरि जोंबो लोगो मोनफाबोदोंमोन। बिथाङा जेब्ला बै माबा बासबारियाव बेसेबांबा गेदेमा लाख लाख सुबुङा जमा जादोंमोन, बेवहाय गोबां सानैजों दान्थे बिदान्थे जानाय माबाखौ लानानै दान्थे बिदान्थे जादोंमोन। बेवहाय गोबां बाथ्राखौ ओंखारलायदोंमोन आरो बेनि उननिफ्रायनो बिथाङा बर' हारिखौ सिबिनो थाखाय गुबुन मोनसे लामा लादोंमोन। आरो जिहेथु बर'नि जि माखासे जेंनाफोर, बे जेंनाफोरा फ्राय बिख'नायजोंल' जायाखैमोन, बेनि थाखायनो बिथाङा गुबुन मोनसे लामा लानानै जे अस्त्र हमनानै बर'नि थाखाय माबा मोनसे मोनफुंनो थाखाय जि नाजानाय, बेखौ नाजाबोनायाव दिनै जेल जानांदों। आरो बे जेल जानांनाया दिनै जोङो बुंनांगोन दिनै थामथि एकर्ड बर'नि सासे सागानगिरि जानानै बिथाङा दिनैहाय आरोबाव बेबादि जाबद जिबन जि कारादन्द जिउ जोबजासिम जि साजा, बेयो जोंनि थाखाय बर' साफ्रोम बर' सुबुंफोरनि थाखाय बेयो गनायथाव नङा। जों दाबो जुदि बर'आ खौसेयै जुदि जोङो ज' जानानै जुदि मुभमेन्ट खालामोबा हयथ' जोंनि गेदेमा रन्जन दैमारि सारा जोंजों लोगोसे जोंनि बर' हारिनि थाखाय हाबा मावफैनो मोनगोन, बेखौ आं मिजिंथिनाय दं।